खुलुमबाय दिनै 15 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राशिफोर खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि अनलाइन फालांगि जागायनायनि मावथांखिया जाफुंगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। वृष राशि रांखान्थियारि थासारिया नर्माल थागोन। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मिथुन राशि नोंथाङा नोंथांनि नखरनि हेफाजाबजों फालांगि खालामगोन, मुलाम्फा जागोन। रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। कर्कट राशि फालांगियारि रां थिसननायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। सिंह राशि फालांगियाव मोजाङै मावफुंगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कन्या राशि सासे लोगोखौ मदद खालामगोन आरो खामानियाव हेफाजाब होगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। तुला राशि फालांगियाव गोदान लोगो आरो बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि खामानियाव मासि जौगानायनि खाबुफोरा जौगागासिनो दं। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। धनु राशि साख्रिया गोबां मुलाम्फा लाबोनायनि सम्भावना दं। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मकर राशि फालांगियारि बिथिङाव बांद्राय फोथायनाया मोजां जानाय नङा। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि फालांगियाव आय आरो खरसाया बांगोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मीन राशि नोंथाङा धोरोमारि आरो मोजां खामानिफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। दिनै राशिफोरनि एसेनोसै गोजोन्थों।